रोपवे गाखोनो बे टिकेट दाननो फैदो रोपवे टिकेट दाननो थांगासिनो आं दा टिकेट दाननो लाइनाव दं टिकेटनि बेसेना 60 रुपिस जुदि नोङो वान वे थाङोबा 60 रुपिस नों जुदि टु वे थांलाय फैलाय खालायखायोबा खेबसेनो जहाय टिकेटखौ दानोबा 100 रुपिसावनो जायो माने 20 रुपिस डिसकाउन्ट बायदि जाहैबाय आरो बेखायनो आं दा माने खेबसेनो टु वेखौ दानखाबाय माने 100 रुपिसावनो जासिगोन खिन्थु 2 घन्टाल' थायो भेलिडिटिया नों 2 घन्टानि गेजेरावनो फैफिननांगोन आरो होनबासो नोङो गांसे टिकेटआवनो फैफिननो हासिगोन माने टिकेटआव आंनि टाइटेलखौ बर' लिरनो गारना बरासो लिरग्रोबाय जों दा रोपवे गाखोनो थांबाय दं दा जोङो रोपवे दं 3 तालायाव जों दा लिफ्टआवसो थानांगोन लिफ्टजों थांनानै रोपवे गाखोनांगोन 3 तालासो दं रोपवेआ रोपवे गाखोबाय नामा जोङो मैक्सिमम 32 पैसेंजर दा रोपवे सिङाव खेबसे थांनायाव 37 जन गाखोनो हायो इनि बांद्राय थांनो हाया 18 कुइन्टेल नामा थांनो हायो रोपवेआव माने दिरुङाबो माबा ना बांद्राय वेट लानो हाया बेनि थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा गाखोबाय दं दा लासै लासै खारगासिनो रोपवेआ लासै लासै एकदम लासै लासै खारबाय दं बै दैमा गेजेराव जे मोनसे दिप बायदि नुदो बे जादों उमानन्दआवबो मोनसे खुन्था दं आरो रोपवेनि खुन्था मोनसे गोलैदो इयावबो दा इयाव रोपवेनिफ्राय ओंखारनो हाया खिन्थु नावजों फैनोबा फैनो हायो आरो जों दा रोपवेनिफ्राय ओंखारबाय बेखौनो एसे बेरायनो थांनो 2 घन्टानि गेजेराव थांफिननांगोन आरो नङाबा थांनो मोनानो 2 घन्टानि गेजेराव थाङाबा देन्जारलै रुलानो देन्जारथार माने टु वेखौ दानखादो जोङो रिटार्न थांखानांखागोन उत्तर गोवा साइडआव सफैबाय उत्तर गुवाहाटी रोपवे पार्किं प्लेस जों दा दसेना रिटार्न थांफिनसै रिटार्न थांफिननो थाखाय रोपवे माबाखौ नेबाय दं थियारि खालामाखै गंसे थांबाय लोगो थाङासैना लोगो थांनायबा मोनगौमोन दा जों नेगासिनो दा जोंनि रिटार्न टिकेटखौ चेक खालामबाय दं नै दा माने उत्तर गुवाहाटीयाव दंमोन ना जों साहा साइडखै दा बेनिफ्राय जों दा खोला साइडखै थांसिगोन माने गुवाहाटी साइडखै दा चेकिं जादों माने चेक खालामगासिनो टिकेटखौ रोपवेबो सफैसिगोन ना जों दा थांनाय नुदों दाथ' जाबाय दं माने जों दा आरो कलाक्षेत्र सिरियाखाना आरो गिदिंबावनो दं आं दा जेसे एसे थब थांनांगौ दा नेगासिनो जों दा बेसेबां थब मोनो एसेनो मोजां जायो जोंहा दा रोपवे जों फैनो थाखाय गंसे फैगासिनो नै जों दा इमारजेन्सि थांनांगौ जेसे एसे नायखौ नायदो जों दा स्ल' बिराद स्ल' फैथारो इनिफ्राय ना